हाय लोगो नोंथांमोन आंनि चेनेलाव वेलकाम। स' गाइस दिनै आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। समाबो मोनाबाय, आं दा लाइटआवसो भिडिअ खालामदों नालाय लाइटआ एसे मोदानदों, बेखौ नोंसोरो अननानै निमाहा होबानो जाबाय। समाबो माने मोनाबाय नालाय लाइटजों आं भिडिअ खालामबाय, सानाव टाइम मोनासै नालाय। स' गाइस दिनै आङो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। बे आपडेट भिडिअखौ आं नोंसिनो होनायनि सिगां नोंसोरखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो। आंनि चेनेलाव जाय नोंथांमोना गोदानै भिडिअ नायफैदों नोंसोर अननानै साबस्क्राइबखौ थुनानै नोंसोरो होबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअ बेफोरबायदि हगारबाय थानायखौ नोंसोरो नायबाय थानोब्ला नोंसोरो बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। होमब्लाना आंनि गोदान गोदान आपडेट भिडिअआ नोंसिनाव फार्स्ट मोनहैगोन, माने सिगांग्रो नुनो मोनगोन। स' गाइस आं दिनै मा टपिक लानानै फैदों नोंसिनो खोन्थानोसै। बे टपिकआनो जाहैदों जोङो माने मबाइल गाव थुबाय थानायखौ माबायदि स्क्रिन रेकर्ड खालामो। जिथुनाखि जोङो गेमफोर गेलेनानै जोङो इउटुबफ्राव हगारनो सानोब्ला आरो गेमफोर गेलेनानै बिदिनो नोङो माने सोरनोबा लोगोनो हरनो सानोब्ला बिदिनो सोरबा लोगोफोरा माने माखौबाफोर बिदिनो अन खालामनो रोङाब्ला नों माने स्क्रिन रेकर्ड खालामनानै नोङो भिडिअ जायो नालाय, भिडिअ रेकर्ड जायो नालाय, स्क्रिनजों रेकर्ड खालामनानै गाव थुबाय थानायखौ रेकर्ड खालामनानै नोंसोरो माने लोगोनो हरनो हागोन। अब्ला बै लोगोआ नोंनि बे थुबाय थानायखौ नायनानै माने बियो सोलोंनो हागोन आरोना। ओरैबायदि माने मोनसे मोजां एप्स आरोना। बे एप्सआ आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ आरोना, दङ, नोंसोर थांनानै डाउनलड खालामहैबानो जाबाय। साबसिन एप्स बियो आंनि थाखायबा आं बेखौ इउज खालामबाय थायो स्क्रिन रेकर्ड। दा आं जिथुनाखि भिडिअ खालामगोन बेबो बे एप्सआनोखा, जोबोद मोजां बे एप्सआ। नोंसोर थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंसोरबो माने स्क्रिन रेकर्ड खालामनो हागोन। स्क्रिन रेकर्ड माबायदि खालामो आं खोन्थागोन नोंसोरनो, जोबोद सिम्पोल। आरो माखासे मानसिफ्राथ' रोंखायो, रोङियाथ' गैया नालाय, सासेबाबो सानैबाबो रोंखायो, बांसिनानो रोंखायो स्क्रिन रेकर्ड खालामनो। नाथाय सासे सानैया रोङा, ओंखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। जाय बिथांमोना बे स्क्रिन रेकर्ड खालामनो रोंखायो बिथांमोना गाज्रि दामोन, ओमफ्राय जाय बिथांमोना रोङा बिसोरनि थाखायथ' बे भिडिअआ हेल्प खालामनाय जाखागोन। आरो जाय बिथांमोना रोंखायो बिसोर एसे माने दुखु मोननो हागौ, रोंखानाय भिडिअखौ जों रोंखानायखौ मानो होयो बेफोरबायदि साननो हागौ। स' गाइस मानसिफ्रा गासैबो रोङा भिडिअ, बिदिनो गासैबो रोङिनि थाखाय आं भिडिअखौ खालामनाय जादों। स' गाइस जोङो इउटुबाव फैयोब्ला जोङो जोंनि गासैबो माने मोनसे जोङो माबा मोनसेबाबो जोङो होनो हानांगोन, फोरोंनो हानांगोन, होमबासो जोङो इउटुब चेनेलखौ खुलिनायनि मुलाम्फा दङ। ओंखायनो आङो दिनै जिथुनाखि जा एसे रोंगौ मबाइलनि थाखाय आङो मा एप्सखौ माबायदि सालायनांगौ आं नोंसोरनि थाखाय फोरोंलांबाय थागोन। स' गाइस आंनि इउटुब चेनेलाव फैनायजों लोगोसे नोंसोरखौ हेल्प खालामलांबाय थागोन। नोंसोरबो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। जाय बिथाङा गोदानै आंनि चेनेलाव हाबफैदों बिथाङा साबस्क्राइबखौ थुनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। स' गाइस आरो मोनसे खोथा, आं गेमस्रि आरो जेम्सनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन, बिसोरखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन आङो। ओमफ्राय रायजो राजाफ्रा बिसोरखौ समाधान खालामना होदो, मिलायनानै होदो होननानै आं गेमस्रि आरो जेम्सनि भिडिअ खालामदोंमोन। ओमफ्राय दा आंनि बुंनाया जाफुंबाय, बिथांमोनखौ दा मिलायनानै होबाय रायजो राजाफ्रा, जोबोद गोजोननाय थाबाय आंबो। ओमफ्राय आरो आंल' नङा, गुबुन इउटुबारफ्राबो बिदिनो हेल्प खालामदों, हेल्प बिदों रायजो राजानाव बिसोरनि नांलाय खमलायखौ नायनो बानानै। ओंखायनो आंबो खालामदोंमोन। ओमफ्राय दायो आं बिसोरनि भिडिअखौ दाननानै होबाय, डिलिट खालामबाय। दा बिसोरबो मिलायबाय आरो आं भिडिअखौ दोनबाय थाला, मानोना गाज्रि नुयो। बिसोरो आरो बे भिडिअखौ नुफिनबा दावराव दावसि जागोन होननानै आं बे भिडिअखौ दाननानै होबाय। ओमफ्राय गुबुन इउटुबारफ्राबो दाननानै होदो, बिसोरनि भाइरेल भिडिअ बिदिनो नांलायनाय मानाय बेफोरखौ दाननानै होदो, जाहाथे बिसोरो सिरियै थाथोंसै। बिसोरनि भाइरेल जिथुनाखि नांलायनायफोर बे भिडिअखौ दोनथारनांला, दाननानै होदो। स' गाइस स्क्रिन रेकर्डखौ माबायदि खालामो नोंसोर नायलांदो नैबेयाव। स' गाइस होमब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै नोंसोर एप्सखौ मोजाङै नायनानै लादो, बबे एप्सआ मा एप्स, आरो नोंसोर आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै एप्सखौ डाउनलड खालामनानै लाहैदो। स' गाइस आं नोंसोरनि एप्सखौ देखायनोसै। स' गाइस नैबेनो एप्सआ, नैबे मोजाङै नायनानै ला, आं सिन गोजाजों बोना देखायनाया। स' गाइस होमब्ला जोङो एप्सआव थुनानै होनोसै। स' गाइस एप्सआ बिदि अपेन जागोन थुनानै होबा। स' गाइस नैबे जिथुनाखि आं दा रेकर्ड खालामगासिनो, नैबे रेकर्ड खालामाबा नैबेखिनियाव ओंखारो। दा आङो माने रेकर्ड खालामगासिनो नालाय नैयाव ओंखारदों। स' गाइस बेयाव नोंसोरो थुनानै होब्लानो रेकर्ड जागोन, ओमफ्राय बेयाव थुनानै होफिनबानो अफ जागोन। ओमफ्राय जोङो आरो जिथुनाखि आं दा सिन गोजा ओरैजाय बोगासिनो, बेबायदि बोनाय देखायनोब्ला नोंसोरो मा खालामनांगोन, नोंसोरो नैबे गोजौआव नैबे फावथेन बायदि दंना पिक्सार, बेयाव नोंसोरो थुनानै दोननांगोन। अब्लानो नोंसिनाव माने बेबायदि सिन बोनाया ओंखारगोन। नोंसोरो अबे प्रडाक्टआव अबे मा लिरनायाव नोंसोरो सिन बोनानै देखायनो, नोंसोरो बेखौ नोरैजाय बोनानै देखायनो हागोन। स' गाइस होमब्ला आं बेक खालामना खोन्थानि, नैबे खनायाव दंफैयो दा, माने
अन जानानै दंखायो नालाय आं फट' बायदियाव थुनानै दोनखादों दा बेजोंनो रेकर्ड खालामबाय थादों जोबोद मोजां बियो एप्सआ रेकर्ड खालामनो। स' गाइस होमब्ला नै आं बेलेग एप्सफोराव बिदिनो बायदिसिना बिदिनो लिरनायफ्रावबो ओरै बोनानै देखायलाबायनो हायो बेयाव थुबानो ओमफ्राय नैबे सानजाब दंना सानजाबाव थुबानो बियो बेक जाफिनो। स' गाइस ओमफ्राय बेखौ रेकर्डखौ बन्द' खालामनोबा नोंसोर नैबे दा जिथुनाखि थफाफा ओंखारना दंना नै ओरैजाय खनाखै बेयाव नोंसोरो थुनानै होदो थुनानै होब्ला नैबे नुदोंना नैयाव नै अफ दङ ओमफ्राय स्टपनि दङ ओमफ्राय केमेरा सुटबो खालामनो हायो मोनथाम सेटिं दङ ओमफ्राय नोंसोरो बेयावनो अफबो खालामनो हायो। स' गाइस होमब्लाथ' नोंसोरो रोंखाबाय होनना आं आसा खालामो आरो रोङाखैब्ला नोंसोर कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय मा सिस्टेमनि भिडिअ खालामनांगौ जुदि आंनि भिडिअ बानायनायाव नोंसोरो एसे प्रब्लेम मोनदोंब्ला नोंसोर बुंहरबानो जाबाय आं नोंसोरनि जेब्लायबो रिप्लाइ कमेन्ट हरनो राजि आरो नोंसोरनि थाखाय रिप्लाइ भिडिअ खालामनो आं नेनानै थागोन। स' गाइस एसेनोसै होमब्ला नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंसोर साबस्क्राइब खालामना लादो नेक्स्ट आपडेट भिडिअआव नोंसोरो लोगो मोनफिनगोन गुबुन एप्सनि बागै। स' गाइस एसेनोसै।